गथ'सानि उन्दै दुस्त अख्रा खालामनायखौ नुनानै आमाय ट्रिफेन मेसआ जाब्रां मुं दोनो। उन्दै समाव बे जाब्रां मुंखौ एसेबो साबजाथारामोन। सोरबा जाब्रां होननानै गाबज्रियोब्ला जोबोद राग जोंग्रामोन। उन्दैनिफ्रायनो गावनि थांखियाव नाजाथाबनाय फंबायनि आखु फरायसा समाव माब्लाबा सानखान्थि सोंलुखौ समाधान खालामनो हायागौमानि उन्दुआलासै हरसेमानि नाजाथाबग्रामोन। लोगोफोरजों केराम भलिबल गेलेनायजों लोगोसे न'आव थानाय समाव गिटार दामनानै समखौ बारहोयोमोन। जोनोमगिरि बिमानि फारसे जोबनो गैयै सिबिनाय आरो अननायमोन। बेखौ सानसेनि जाब्रबथायनि जाथाय नुनो मोनो। 1982 मायथाइनि दिसेम्बर दाननि बाथ्रा। अदालगुरियावनो थानाय शंकरदेव मिशन गोजौ फरायसालिनि अनसुंथाइनि थाखाय आवाहन थियेटार लाबोनाय जादोंमोन। आइ आफा सानैबो थियेटारखौ नायनो थाङो। थियेटारनि फावथायखौ दिन्थिजेननाय समावनो हरखाबै बार अखा अन्थाइ फैयो। दिसेम्बर दाननि गोजांनाय बिनि समाव अखा सिजानो गोनां जानाय फंबायआ बबेनिफ्रायबा थाब्रबनानै गावनि टिकेटखौ आइनो होनानै गाव गोजांनानै न'आव सफैदों। बर'फोरखौ गुबुन हारिजों गादबजानाय, नेवसिजानाय, नासयजानायखौ सहायनो हायिनि हारिनि मोनथायनि थाखाय नाजानो दाजानाय BSF बर' सिकिउरिटि फर्स दानि NDB हानजायाव गावनि गासै मिजिं लुनाय हास्थायनायखौ गारजोबनानै 1987 मायथाइयाव हारिनि थाखाय बिग्रायनो ओंखारलाङो। आफाया बुजायदोंमोन, न'खौ गारनानै दाथां, नांगौब्ला न'नि गासैखौबो नोंनो होजोबगोन। अब्ला फंबायनि फिननाय, गोबां बर'फोरा आलाय सिलाय जानानै दं। जों गावल' गोजोनै थांनानै थानो। अब्लानिफ्रायनो फंबायआ जाब्रां मुङै मिथिजाबाय। हारिनि मोनथायनि थाखाय नाजानाय बिग्रायारि हान्जाखौ दबथायनो सरकारा हान्जानि सोद्रोमाफोरजों लोगोसे बर' रायजोफोरखौबो इनायै बुग्लुंदोंमोन आरो बुथारदोंमोन। जाब्रांखौनोबो खानो सरकारि थाइखि पुलिसफोरा न'आव नागिरना फैनानै जों नखरनि सोद्रोमाफोरखौ सातजाला खालामदोंमोन। लामाथिं हान्थिलांब्ला गुबुनफोरजों उग्रपन्थी আহিছে होननानै बुंजायोमोन। 1997 मायथाइनि 22 फेब्रुवारि सानखालि दानि चिरां जिल्लानि भुटिनालियाव सरकारि हान्जाजों जानाय जाथायाव जाब्रांआ जिउ गोमायो। थैनायसै समावबो लोगोफोरखौ बुंदोंमोननो, हारिखौ अननानै दानागार, दाथगाय। 22 फेब्रुवारिनि जाथायनि साननैसो उनाव आइनिसिम गांसे लाइजाम सफैयो। आफाया बोसोरसे सिगां रुंसारि जालांबायमोन। लाइजामा बिग्रायारि हान्जानिफ्राय जाब्रांनि जिउ गोमानायनि खौरांमोन। आइया लाइजामखौ फरायनानै दुखुजों बिखा खामग्लिनानै गाबदोंमोन। गाबै गाबै बिखा सौनानै आइया बुंदोंमोन, आंनि बिसानि गोथै मोखांखौबो आं दानो बिलिरनो मोनासै। गोथैखौ मोनाब्लाबो बिसानि बेगें थुख्रासे मोनब्लाबो आंनि बिखाया सुग्लायगोन, गोसोआव सान्थि मोनगोन। ऐदिनखालिनो मोनाबिलिनि समाव आइया दुखुजों मोदै एमाव गोलांनानै दंमोन। गावनिफोराबो जोंनिनो न'आवमोन। अदालगुरि थानानिफ्राय पुलिस अफिसार सानैसोआ BSF बर' सिकिउरिटि फर्स हान्जा लानानै जोंनि न'आव फैयो। बे समनि नखरनि दुखुनि थासारिखौ नुनानै मा जादों सोङो। फिननायाव बिग्रायारि हान्जानिफ्राय फैनाय लाइजामखौ दिन्थिनाय जायो। बायजोआव न'खौ खेबनानै
थानाय बिएसएफफोराबो मा जादों सोंदोंमोन। जेब्ला मिथिबाय जाब्रांआ जिउ गोमाबाय, बिसोरनिफ्राय बुंबाय खोनादोंमोन, क्या जाब्रां मर गया, हम मर गया। मानोथो सरकारि हान्जाया जाब्रांखौ गोथाङै खानोथ' हायाखिसै। जिउ गोमानाय खौरांखौबो न'खरनिफ्रायनो मोनबाय। अखानायै खौरां बिलाइ, टिभि, रेडिअ' आरियाव जाब्रांनि जिउ गोमानाय खौराङा फोसावजादोंमोन। जाब्रांनि गोथै सह'खौ मोनासैब्लाबो बिनि बाहायनानै थालांनाय जि आरो मुवाफोरखौ कफिनाव सोनानै न'नि लांगोना मोखाङाव गोथै सह' गैयालासेनो जाब्रांनि गोथै हाखरखौ दोननाय जादों। हारिनि थाखाय मुंख्लं जानाय बिर बिसानि गोथै मोखांखौ दांनो बिलिरनो मोनै दुखुथिया बिमानि गोसो गोरबोनिफ्राय लुबैनाय हास्थायनाया बिर बिसानि बेगें थुख्रासेब्लाबो मोननायानोमोन। थैनायनि समसिम बे लुबैनाय हास्थायनाया दंमोन। आइनि बे लुबैनाया आसखान्दा जानानै थालांबाय। जाब्रांजों लोगोसे हारिनि थाखाय जिउ बाउनाय मुंख्लंफोरा अराय गोसोखां जाथों। बिसोरनि थै आरो जिउ बाउनाया फेलें दाजाथों। बर'नि जारिमिनाव मुङा सनानि हांखोजों जोंबाय थाथोंसै। हामबायसै।